खुलुमबाय। स्टुडिअआव दङ आं एमबि मैखोम। कास्टम बसुमतारिया सासे जुनार आखुनि मानसि। जुनार आखुनि थाखायनो मोनसे गोथार आफादनिफ्राय होखारजादों कास्टम बसुमतारिया। कास्टम बसुमतारिया मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिश्वनाथ जिल्ला एबसुआ खौरां मेल लादों। बिश्वनाथ जिल्ला एबसुआ दुलाराय बर' फरायसा आफाद एबा आफादगिरि दिपेन बर'नि हेंथा बाथ्रा बुंनायनि हेंथायै गोख्रों रावजों सोंखारिदों। जाय सुबुङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिबानाव थानानै खामानि मावदोंमोन, कास्टम बसुमतारिया दिनै बड'फानि थांखि एबा सिमांखौ बुंनो फैदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों बिश्वनाथ जिल्ला एबसुआ। कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा समाज बेरेखा जुनार आखुनि खामानि मावनायनि थाखाय एबसुनिफ्राय होखारजानाय मानसि। दिनै बेबादि मानसिया बड'फानि बाथ्रा बुंनो, आदर्शनि बाथ्रा बुंनो फैदों। नाथाय कास्टम बसुमतारिनि बायदि मानसिनि खुगायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो समाया। मानोना बेयो एबसुआव थानानै एबसुनि संबिजिरनि थांखि बायदियै खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो एबसुआ बेखौ लामा ससेयाव होखारनो एबा बहिष्कार खालामनो गोनां जादों होननानै कास्टम बसुमतारिखौ खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों बिश्वनाथ जिल्ला एबसुआ। बर' बेयाव माने बे खोथा बुंनायखौ जोङो गोबां दुखु मोनदों। आरो बेजोंनो सासे गोबां दायो ओरैबायदि माने मानसि ओंखारदों, जाय बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा लोगो गाहाय नेहाथारिमोन कास्टम बसुमतारी। बिथाङा दाख्लै जोङो बिथांनि गावनि पेजआव जों नुदों, बिथाङा ओरैबायदि बुंदों, दिपेन बर'खौ बिथाङा बड'फानि आदर्श, बड'फानि माने माखासे थांखि जि सिमां, बिनि खोथाखौ बिथाङा बुंनो फैदों। बिथाङा दिपेन बर'खौ फोरोंनो फैदों। नाथाय आं बिथांखौ दिनै बुंगोन, जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानाय जों बिथांखौ बुंगोन। बिथाङा बुंनांगौआ जाहैबाय, बिथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारगा खामानि मावनायनि थाखाय जाथावि माखासे एबसुआव थानानै गाज्रि माखासे जुनार आखु दिन्थिनायनि थाखाय बियो दिनै एबसुनिफ्राय होखारजानाय। दिनै नोङो बेसेबां आदर्शनि खोथा बुंबाय, बिराद आदर्शबाननि खोथा बुंबाय, बड'फानि खोथा बुंबाय। दिनै आं बुंगोन, कास्टम बायदि मानसिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानो साजिया। मानोना बियो एबसुआव थानानै एबसुनि थांखि संबिजित, बिथाङा बे संबिजित बायदि बिथाङा खामानि मावनो हायाखै। बेनिखायनो बिथांखौ गेजेर ससेयाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ दिनै बहिष्कार खालामनो गोनां जादों। नाथाय बेबायदि मानसिया दिनै मानगोनां दानि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ बिथाङा माने गोबां माने एडभाइस होनो थाखाय बिथाङा खोथा बुङो। नाथाय दिनै बेबायदि कास्टम बायदिनि जि बुंनाय, बे बुंनायखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा खोनासंनाङा। बे कास्टमा सासे जुनार आखुनि मानसि। बिथाङा खुनु आदर्श गैयि सासे नेता। बिथाङा दा दिनै बियो गावनि माबा मोनसे लाबालाबनि थाखाय बिथाङा बिपिएफ हान्जायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायगासिनो दङ। दिनै बिपिएफआव बिथाङा माबा मोनसे लाइमोन गांखंनि माबा मोनसे बिबान दङ, बिथाङा गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनै जों बेखौ खिन्थु मालाबाबो जोङो सैज' खालामनो हानाय नङा। आरो दिनै जोङो नुदों, सासे दङ एबसुनिफ्रायनो होखारजानाय। बिथाङा बै समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि सासे गाहाय नेहाथारिमोन। बिथाङा जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौ जुवा, फुजा मेलाफ्राव जौ जुवा होनायखौ बन्द' खालामो, नाथाय बिथाङा सासे गाहाय नेहाथारि थानाय समाव जुवा होनायनि मुङाव जुवादारफोरनिफ्राय बिथाङा फैसा लाखुमानानै दिनै जिल्ला एबसुनिफ्राय बिथाङा एरख' जादों। दिनै बेबायदि माखासे एबसु बायदि माखासे गोथार आफादाव थानानै जायफ्रा एबसुनि आदर्शखौ, एबसुनि संबिजितखौ बिथाङा संबिजित खारनो हायाखै, बेबायदि मानसिफ्रा दिनै खारै खारै बिपिएफआव जमा जानानै दङ। आरो बयनिख्रुइ रायग्रा मानसिफ्रा दायो बिसोरबायदियानो। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायदों, बेबायदि माहारि आफादखौ रायदों, दिनै बिथांमोना समाजनि हारिनि थाखाय मा खामानि मावबोदों, नोंथांमोना बिसोरखौ नाय। दिनै बिनिखायनो जोङो प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्टम बसुमतारी बिथांमोननि जि मा होनो आसारखान्थि, आखल आखु, बिथांमोननि आखल आखुखौ एसे नोंथांमोना सिनाय। बिनिखायनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै प्रहलाद बसुमतारी आरो जोंहा कास्टम बसुमतारी जि दा माने। खोथा बुंबाय थानाय बिथांमोननि बुंनाया एकदमबारे ओंथि गैया, जुक्ति गैया, गावसोरनि आखल आखुआनो जाया। दा बेनिखायनो आङो गासै नैबे बड'लेण्ड बुब्लि नायगिरि आरो बड'लेण्ड रादाबनि नायगिरि बिथांमोनखौ आङो खावलायगोन, बिथांमोना दा जि एलिगेसन होदों बियो मालाबाबो नङा। आरो एबसु बायदि गोथार आफादा मालाबाबो फेल्लेबसेबो बर' जाथिनि खहा जानाय, बर' जाथिनि जोबस्रांनाय, बर' हारिनिखौ मालाबाबो जोङो गाहाय थाखोआव थांनाय, दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै रावबो बेबायदि गाज्रि खामानि मावनो हाया। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोनखौ खावलायगोन, नोंथांमोना दिनै गोबां राजनितिगिरिफ्रा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय दिनै गोबां माने पर्टेल निउसनि दैदेनगिरि, पर्टेल निउसनि जायफ्रा पर्टेल सालायो, जायफ्रा माबा खालामो, मिडिया IT सेलनि मानसिफ्रा आल भाल दिनै बखिगासिनो दङ। दा बिनिखायनो दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो खावलायगोन, बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों खावलायगोन। दिनै जों बेखौनो गोजोननाय दङ, जोंहा दिनै दिपेन बर', प्रमद बर'नि दैदेननायावनो दिनै जोङो बिश्वनाथ जिल्लाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि एकर्ड बायदि जोङो 3.1आव थानाय बायदि दफा बायदि दिनै नैबे बिश्वनाथ हालामनिफ्राय गासै 42था गामिया दिनै जोङो बिटिआरआव हाबबाय। बियो अदालगुरि जिल्लाजों सरजाब जानानै दङ। दा बेजों लोगोसे माखासे गोबां गामिफ्राबो दिनै लिस्टआव दङ। बियो हयथ' खोब खम समनि गेजेराव जोंनि जिल्लायाबो दिनै जोङो बिटिआरआव हाबनो मोनगोन। दिनै बे एकर्डखौ, दिनै बिटिआर बायदि बे एकर्डखौ आरो जाय आफादा दिनै हर सान जोंनि बे जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ माने बिटिआरआव सोसननो थाखाय खामानि मावदों, बेबायदि एकर्डखौ लानानै राजनिति खालामबाय थानाया जोंनि थाखाय गोजोनथाव नङा। बेनिखायनो आङो बिटिआरनि दैदेनगिरि, बिटिआरनि माखासे मेलेमजिबि माखासे मानसिफोरखौ दिनै जोङो जोंनि जिल्लानिफ्राय खावलायनो सानदों, नोंथांमोननि बे जुद्धआव, नोंथांमोननि बे नांलायनायाव, नोंथांमोननि बे जुजिलायनायाव जोंनि बे हाबनो लानाय आगानसे आगाननै दावगानाय समाव नोंथांमोननि बे नांलायनायाव जों बे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला मोननैया जेन बोलि जानाङा, बेखौसो आं खावलायो। दा बेनिखायनो जों लुबैयो गोरोबलायनानै खौसे जालायनानै दिनै बोरै जोंनि जि आद्रा थानाय खामानि, बे आद्रा थानाय खामानिखौ बोरै नोंथांमोना माने मावफुंनायाव जोंखौ मदद होयो, दा बेखौ नोंथांमोना मदद होनो थाखाय आङो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों नोंथांमोनखौ आङो गासै सेक्टरनि गासै रायजो राजा, बिटिआरनि थाखानाय गोजाम बिटिआरनि गासै दैदेनगिरिफोरखौ आङो गुरै खावलायहरो। गोजोन्थों।